जाग्रानि खानाया नै माबायदि गोलाव ओरैबायदि सेहेरा ओमफ्राय बे सासेखौथ' दाखालिनो हमखाबाय हमनायालाय बिसोर गासिबो ड्राग्स जाग्रा गोजा। बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो गामियावनो बेरायगासिनो दङ। ओरैबायदि मोजां भिउफ्रा नै नायनानै लादो आंनि उनथिंजाय। ओमफ्राय बेफोरबायदि बेरायोब्ला आङो गोसोखाङो जाहैबाय जोंनि हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय बेबायदिनो गोबांथार XNDB बिदा फंबायफोरा दासिमबो जेलाव दङ। दा आङो बेफोरखौसो गोसोखाङो आरोना बिसोरबो बेफोरबायदि बेरायगौमोन ओरैबायदि खुसि जागौमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा बेबायदिनो धेमाजियाव बम ब्लास्ट खालामनानै गोबां बेबायदिनो सुबुंनि जिउ खहा जानांनाय गुबुन हारिफोर आरोना नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय निस्सय। नाथाय बिसोरनाब्ला दाय गैयि जायो ओमफ्राय जोंनाब्ला बर'फोरना दाय गोनां जायो। दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। बहुद दुखुनांथावनि बाथ्रा। दा बेफोरबायदि आरो दानि बिटिआरनि एकर्डजोंबो गोबांथार जोंनि हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय XNDB बिदा फंबायफ्रा जेलावनो दङ उदां जायाखै। दा आं बेफोरबायदिखौ गोसोखाङो आरो दुखुनांथावनि बाथ्रा। दा बिसोरबो न'खर दङ फिसा फिसौ दं गोबाङानो बयबो फिसा फिसौजों ग्रें ग्रें रायजो जागौमोन संसार जागौमोन। दा बेफोरखौ आङो दुखु मोनो आरो आं बेफोरबायदि बेलासि समफ्राव दसे सम बेबायदि नायदिंबायोब्ला। ओमफ्राय बेजों लोगोसे दायो बाख्नायथाव खौरां आरो जेसेबांनाखि दानि जोंनि बर' हारिनि दल संगठनफ्रा गोबांथार बेबायदिनो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माखासेफ्रा ड्राग्स जायो बिसिनि सायाव नागिरगासिनो दङ। बेजों लोगोसे देहा फालांगिरि बेबायदि गाज्रि बेबहाराव थानाय बेफोरखौहाय नायबिजिरगासिनो दङ। दा आङो गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय बेजों लोगोसे दहाय आङो ब्रादार अफ्रि दैमारिनि चेनेलाव नुदों जाहैबाय माने बामोनगाव एरियायावहाय जायबा ड्राग्स जाग्रा ड्राग्स एडिक्टेड बिसोरबायदि मानसिखौहाय दोननो थाखायबो मोनसे रिहाब सेन्टार बानायदों बा बानायनो नागिरदों होननानै आङो नुनो मोन्दों। दा नोंथांमोनाबो निस्सय नायहैनो हागोन बे ब्रादारनि चेनेलाव थांनानै। दा बेफोरबायदि आरो ओमफ्राय दुखुनांथावनि बाथ्रा जायबा बेफोरबायदि दासिमबो ड्राग्सआवहाय गोजोमनानै दङ अननानैहाय गिदिंफिननानै फैदो। बेफोरबायदि गाज्रि गावनि देहाखौहाय नस्थ' खालामनायनि लामायाव लांनो नाङा आरो। ओमफ्राय केमेरानि कुवालिटिया मोजां जाखायाखिसै आङो मोनानानैसो भिडिअ खालामखाबाय नालाय। ओमफ्राय दा बेबायदि आरोखि माबोरै मोना बाबुमोन मोजां मोनदों दा बाबु ट्रिटमेन्टआ एसे मोजां मोनदों दा मोजां दा बिदि ट्रिटमेन्टखौ लानो लुबैयो ना लुबैया हा लुबैया नोंलाय जानायनि साजाखौ मोनदों हा जानायनि साजाखौ मोनदों नोंहालाय बाबु जानायनि साजाखौ मोनदों ट्रिटमेन्टखौ आरो नांबावगौ ना मा नांला दा आरो नोंहाथ' दाखालिबो मोनदोंलै दिनै एसे बारा जानांगौ नोंनि ट्रिटमेन्टआ माबोरै जानांगौ बे एसेल' जादों बिनि ट्रिटमेन्टआ हा लाबावगोन ना मा लाला गोजानाव थागोन ना थाला हा ओइ बाबुफोर बल जोहैदोंमोन नोंसोर जों गामियाव ओमफ्राय मा गामिजों जोदोंमोन ओमफ्राय देरहाबोबाय गरबेसे देरहाबोखो गरथाम आच्छा गोजोननाय मोनदों दा गोसोआव ओमफ्राय बोरमाखौ जाहैखागोन दा निस्सय जोंथ' बोरमा गिदिर होदों नालाय देग्लाय मा गामिनि जाखो बाबु नोंसोर खावथं आच्छा मोजां सोलों दे बाबुमोन दे फरायनायाव गोसो होदे निसिमा हिसाबै नोंसोरो लाखिनांगौ दै मोजां टेलेन्टेड जा फरायनायाव गोसो हो गाज्रि बेबायदिनो जानाय सोबनायाव गोसो दाहो दे बाबुमोन दे ओमफ्राय खेला दुला ओरैबायदि नाजा जाहाथे मोजां गेलेगिरिफोर जाहैनो हानाय बायदि दे दे नोंसोरबो जहैदोंमोन दा आच्छा ओमफ्राय देरहाबोजोबखाबाय दा दे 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 थारमाने बिसोरो जों गामियावहाय फुटबल खेला गेलेहैदों आरो जोङो माने आन्डार 16नि खेला होनाय जादों मानो होनना बुङोब्ला आधार कार्ड नायनानै होदों जोङो ओमफ्राय नै जोंना आनैया खखा सानानै फैबाय नाया नाङो दा थगायखादों इयो आंखौहाय खावजानो गिनानै आच्छा ओमफ्राय आधा केजियालाय नाङो दा ए ओमफ्राय साखांखाबाय दा दिनै नांगोन अखाया नै गोसोमल' फैबाय खावो बेनोथ' गाज्रि गन्द्र' गायनानै दोननानै गन्द्र' हाबजाथों सिखावफ्रा नै आमाइहा अखा फैगौलै आमाइ दैसा दैखु निजोरा सारिगिदिं जेरैबो निजोरा आरोना नै नायनानै लादो ओरैबायदि नाबो मोनो बेयावहाय
ओमफ्राय नै बैयावबो आङो एसे सिगां ना बामि गावनानै लांखांबाय आरो ना खबाइ गेजेरसे बे दैयावनो ओरैबायदि ना दा बेनो जोंनि गामि आरोना नै ओरैबायदि भिउफ्रा नायदो नै बेथ' माइबारि गोजा जाहैबाय ओइ नै खखा सागासिनो दङ आनै बियो दा खखा सादों आरो फिसाया खोलाथिंजाय नै आमाइया ओमफ्राय नै बै गुफुर नुहोनायाथ' मबाइल टावार जाहैबाय ओमफ्राय जोमैया गोसोम थांबाय आरोना नै ओरै सोनाबथिंजाय दा बेबायदि आरो गोजौआवथ' फुरा जोमैयानो नै दा बेबायदि गोसोम जोमै आरो ओमफ्राय नै बेनो जादों जाहैबाय बै ससे थांबावोब्लानो खैला मैला बाजार मोनहैसै आरो दा ओरैबायदि मोजां नै जोंनि जायगा आरोना बियो जोंनि गामि ओनसोलनि जायगा मथा मथि गुबुना मा सानो आंथ' फ्रायहिन गामि ओनसोलफ्रावनो साबसिन मोनो आरोना थानोहाय टाउननिफ्रायबो एसे साबसिन मोनो आङो बेलेग ना बेलेग आरो जेनेबा ओमफ्राय गामि ओनसोलनि आबहावाफ्रा एसे साबसिन आरो बार जेरैथिंजायबो बार खोलो खोलो ओमफ्राय टाउनावथ' ओरैबायदि गरमबो जायो आरोना दा नै बेबायदि आरो ओमफ्राय नै बेफोरो सारिगिदिं जेरैबो दैसा नै नायदो नै बेबायदि आरो ना जानो गोसो दसे दैयाव गोग्रोमबानो मोनो खांख्राइ जानो गोसो दसे दैयाव गोजोमबानो मोनो आरोना दा बेफ्रावथ' फुरा ना दङ नै दा ओरैबायदि आरो